नों आंखौ दिनैबो जोबोद मोननो लुगैयो ना? औ मिमि, आं नोंखौ दिनैबो जोबोद मोननो लुगैयो आरो ट्रास्ट खालामो। मानोना आंनि गासैबो अननायखौ नोंनोनो होजोबखाबाय। जों सानैनि नुज्लायनाय आरो लोगो हमलायनाया बेनो लास्ट जानो हागौ। नाथाय मानो मिमि? नाथाय मानो? मानि गोरोन्थियाव? नोंनि जेबो गोरोन्थि नङा। नोंनो खोन्थानांगौ होननाबो साना। जन, नों आंनि थाखाय एसेबां दुखु जानो नाङा। समखौ नेथ'। हारे मिमि, नों दिनै मा जादों? आंजों मानि बिब्दि गेलेबाय थादों? आं आंनि गासैबो लोगोफोरनो बुङोमोन आंनि मिमिया बिब्दि नङा, नाथाय आं दा आंनि लोगोफोरनो मा होननानै खोन्थाबावगोन? मिमि, नों दिनै आंखौ मा जाहोननि थाखाय बिब्दि खालामखो? दान मोननै जालांबाय, थेवबो आं नोंनि मिनिनाय, रायज्लायनाय, एदावनायखौ मिस खालामो। आंनि मेगननिफ्राय नों गोजान जालांब्लाबो बे गोसोनिफ्राय गोजान जायाखै। ओंखाम जाफैदो आफा। आं उखैयाखै आयै। नों मानो बिब्दि मा जालांखो आफा? बिब्दिब्ला नोंनि देहाया मा जालांगोन? ओंखाम जायाब्ला नों आंखौ थगायनो दा सानाफा? आं नोंनि दुखुखौ मोखाङाव नायनानो हमनो हायो। सोरनिबा थार अननायखौ नागारनानै सोरनिबा अननायखौ सोरबाया बजबना लायोब्ला नागारजायोब्ला गोसोआव बेसेदि दुखु मोनो, बेखौ बै नागारजाग्रायासो मोनथियो। आं बेफोरबायदि गुलाय गुजाय खोथाखौ बुजिया। आफा, नों मा बुंनो नागिरदों? आं बुंनो नागिरदों जे आंखौ मिमि नागारलांबाय। सोरनिबा अननायाव गोजावहैबाय। मा मिमिया नोंखौ नागारलांबाय? नाथाय मानो मानि गोरोन्थियाव?